सानैजों फट' लाजानो बायो जानला मोनला ज' खानानै दोनबानो जायोना आं बे मा जिनिस ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि सम्पति सोरजिखानानै दोनफैनायसो मोनबाय नामा नोंसोरो बे सोरांबानो खामानि मावनानै दुब्लिफ्राव माइ हानानै माइ रोगानानै नोंसिनि बे जिनिसखौ भाषा गाज्रिखौ मबाइलबो लाबानो नुनांगौ नामा लाजिला नोंसोरो गासिखौबो होनाखै दे लोगोफोर सासेखौल' होनदां बे इन्टारटेनमेन्ट ना मा होनदों बे भुमिखा मा जालायखो बियो थांनाय बारावथ' बै बारावबो भाइराल जाखांबाय बियो मायाव मोनलाय दांदोफोर हाजो गाखोनायाव लाजिला मा साहस बिलाय हिनजाव गोनांखा हौवाजों लाइन मारिनाय नोंबाबो गावनि फिसायखौ बेबायदि फटक लालाबायबा नोंबो रागा जोंगोन माथो दाया नोंसि सानैनिबो जानो हागौ इन्टारटेनमेन्टनि हिनजावनि दाय गैया बयबो बोराबखायो हिनजावफ्रा लाजिनांगौ भुमिखा नोंनि साहसआ मा साहस बिलाय एथ' साहस गोरा जायो गथ' नोंनि खुगाखौ बयबो हौवाफ्रा मिथिखाजोबबाय माथो नोंखौलाय सोर लाबावनांगौ जाखो हौवा मोजाङा नोंखौल' हाबा लाखाला मालायनि संसारखौ अर सुनानै होग्रा मा गाज्रि राव रायलायनाय बियो आरो बे इन्टारटेनमेन्टनि खुगाखौथ' मोनबानो ओरै हासिगोन आङो सोरांबानो नोंसिनि बेबायदि गाज्रिखौ बिसि फिसा